Hello everyone, welcome back to my page. नै लोगोफोर दिनै आङो बाजाराव थांदोंमोन आरोना ओमफ्राय बाजाराव थांनानै मा लाबोखो नोंसोरनो दिन्थिसै आं बेखौनो जि गरम अखाबो एसे फिसा फिसा थाइदोंमोन थेवबो थांदों आरोना जोङो मैगं लायनो होननानै फाननायाथ' फानो बहुद फानो आरोना ओमफ्राय लाबोख'नोसै हाया आखाइ सालायनाय लाबोदों जों लाबोनाया खिन्थु आरो मोनसे खोथा लोगोफोर दिनैथ' वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय दिनै एनवायरनमेन्ट डे नि मुङाव आंनि बिबार गायनायफोरखौनो दिन्थिबाय आरोना आङो लोगोफोर नोंसोरनो आं दाख्लैनो फार्मावबो गायहैखांखाबाय आवजार बिफांफोर गायहैदोंमोन ओमफ्राय दिन्थिनाय जायासै आरोना लोगोफोर बिराद समायना बिउटिफुल थार बेबो स्मल मानि प्लान्ट नोंथांमोनाबो फांसेबाबो बिफांखौ गायना होदो लोगोफोर मानि थाखाय गायनांगौ जों मिन्थिखायोना लोगोफोर बयबो ओमफ्राय नोंसिना मा लाबोदों दिन्थिनोसै आंनि लोगोफोर नै खारै बथल 50 रुपिस लालायसै आरोना बेबो ओमफ्राय थाइजौखौ आसार बानायनो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दिनै लाबोफिनबाय आरोना एसे गोरा जाबाय थेवबाबो हाखावनो खुनुरुखुम हादों आरोना नै हाखावनाय फैबाय आं बाजारावथ' हाखावनायनिबो मोनाखै नालाय एसे गेजेर जाबाय ओमफ्राय थाइजौ गोमोनाबो दानिया मोजां नङालै ओमफ्य मेवाया बेसेबां लाखो 60 रुपिस लादों आरोना गोरलैयालाय गोरलै खान्थाल बेगर जोंना हौवाया बिराद खान्थाल बेगर जायो नालाय ओमफ्राय नै खान्थाल बेगरखौनो थफ्लाथाम 1.5 केजि लानानै फैबाय आरोना दाख्लैहाय लाबोनायाव मा होनो सेरसेयावनो 180 रुपिसमोन आरोना ओमफ्राय नै एबार सप्ता खनसेनि उनाव बाजाराव दिनैहाय 100 रुपिस जाबाय आरोना सेरसेयाव ओमफ्राय 150नि लानानै फैबाय ओमफ्राय खांख्राइखौ मैथाजों जानो लानानै फैदों आं लोगोफोर खेबनोसो नागिरलायदों बेबो 40 थाखा मासेयावहाय माबा गोग्लैबायदां 10 थाखाफ्रामानो गोग्लैबाय आरोना आलारि गोजा 40 थाखा मैथाखौ खांख्राइ जानो ओमफ्राय लेबुबो लाबोदों मैथ्रु बिबार बेखिनियानो आरोना लोगोफोर बेखौनो नोंसोरनो शेयार खालामबाय आं लोगोफोर नोंसा ओंखाम खुरबाय आगै जुगामिया आंनि फागानि बे मा भाजा बिलाइ बुट खांखिलर आलु भाजा ना लोगोफोर जानोसै एसे थाइजौ हानायनिखौबो जादों जागोन जाखायोना आंबो ओंखामजों मा नांला आंनो जाबायलै जुगामि होमबा लोगोफोर भिडिअखौ बायनो दोनथ'नोसै बाय बाय